फ्रेन्ड्स आंनि जे नेचारेल लाइफ इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। जानो हागौ बे भिडिअआ सोरनिबा थाखाय इम्परटेन्टथार जानो हागौ, बेनिखायनो अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबनायसिम नायलांदो। दिनैनि बे भिडिअआ जाबाय थाबोनाय जोनोम साननिफ्राय दिनैनि सोलिफु अक्ट'सिम खै बोसोर, खै मास आरो खै दिन जाखो बेखौ माबोरै माबायदियै सानखान्थि खालामना दिहुनो बेनि सोमोन्दै जागोन। जायानो गोसो होना सोलोंगोन आं सानो निस्सय नोंथांहा माब्लाबा अफिसाव आरो माब्लाबा फर्म साबमिटफोराव बेबायदि सानखान्थि फर्मुलाया गोबां हेल्प जागोन। बेखायनो नोंथांमोना गोसो होनानै सोलोंदो, आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। बेखौबो बुंखानाय थाबाय, जायफ्रा रोंखायो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ आं बानायाखै, नोंथांमोना स्किप खालामनो हागोन। आरो जायफ्रा रोंथ'वाखै नोंथांमोना गोसो होना सोलों, नोंथांमोना रोंगोन, जेबो गैया बेयाव, गोरलैसो। आरो आं सानो जायफ्रा रोङाखै बा रोंथ'वाखै नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद गोनां होननानै। थुदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायजेननोसै। आङो मोनथाम एग्जाम्पल लाना फैदों। गुरैनिफ्राय गोरा, गोरानिफ्राय गोरा, गोरानिफ्राय गोरा। मोनथामखौबो जाया नायजोबो। निस्सय आं फोथायो नोंथाङा बैसोनि सानखान्थिखौ गोरलैयैनो रोंगोन। अब्ला जों गोरलै हिसाबै मोनसे लानोसै। हमना ला गोरलै हिसाबै 2020निफ्राय लानांगोन आङो। बे जाबाय बोसोरदै, बोसोर, ओमफ्राय मास होयो ना दान होयो, जिखुनु जाया दान होबाय आङो, बुजिखायो बयबो। सान गोरलै जानाय बायदि 2020खौ लाबाय आङो। 2020 आरो जेनेबा बे बोसोरा, बेनिफ्राय मास हिसाबै 5 लाबाय, माने मे, आरो अक्ट' हिसाबै 18। दिनैनि अक्ट'आ जाबाय हमना ला 18 तारिख मे 2020। अब्ला आंनि जोनोम अक्ट'खौ हमना ला एग्जाम्पोल हिसाबै होबाय आङो 8 तारिख, आरो मार्च मास होनसै, बेनिफ्राय 19 बेसेबां होनो र' 97 होबाय। आंनि जोनोम मायथाइखौ 1919 होबाय आरो 97 होबाय आरो जों बेखौ माइनास खालामनांगोन दे। होमबा 9निफ्राय 9 दानख'बोला 0, आरो 1निफ्राय 0 दानख'बोला 1, नैबे 0 दै, 10 थाबाय। 5निफ्राय 3 दानख'बोला 2, 0, 0, 0 आनोसै बियो। दा बे 0 जाबाय नालाय, दा नैबे 0निफ्राय 0आथ' 7जों माब्रै दानख'जानो, बेनिखाय नैबे 2निफ्राय 1 लांबाय। दा 2निफ्राय 1 लांनाय लोगो लोगो 10 जाबाय। 10निफ्राय 1 दानख'बोला 3। दाथ' बेयाव 1ल'सो दोङो, दा बेथ' दानख'जाया, बेनिखाय नैबे 20निफ्राय 1 लांबाय। 1 लांनायाव बे 12 जानायमोन, 12निफ्राय बेयाव 1 लांनायमोन ना, दा 11ल'सो दोङो। 11निफ्राय 9 दानबोला 2 थाबाय। अब्ला दानख'नायखौथ' गासिबो रोंखायो नालाय, बेखायनो आङो गुवारै बुंबाय थाला। अब्ला आंनि जोनोम मायथाइया जाबाय 1997मोन, बेनिफ्राय मार्च मास, डेटआ जाबाय 8 तारिखमोन। अब्ला दायो 2022, अब्लाबो आङो 20खौनो हमथ'दों, मानोना आं सानखान्थि फोरोंनो थाखायल' बे मायथाइखौ लाथ'दों नालाय। 2020 मायथाइनि 5 मे 18 तारिखहालागि आंनि बैसोआ जाबाय 23 बोसोर 2 दान 10 सान, बिदि आरो।
आरो मोनसे एग्जाम्पल लाबावनो बे मोनसे थांबाय दायो एसे गोरा लानोसै दे 2020 नि खोन्थागोन आङो 2020 5 खोन्थाबावबाय 18 हमना ला नोंनि जोनोम मायथाइ बा आंनि जोनोम मायथाइ आरो 1991 11 15 लाबाय जेनेबा दा बेखौ दानख'बाय आरो सिदा जायासै दे 8 निफ्राय बा दानख'बोला 3 1 1 लाथिख' 5 निफ्राय 1 दानख'बोला 2 जोंनिबाथ' 5 निफ्राय 1 दानख'बोला बेसेबां थागोन 4 नाथाय नै बेयाव दै बेसो सोलोंनो गोनाङा दा ओरैनो बेयाव जों नायनो हायो 11 गाहायाव 11 दोङो गोजौआव 5 दोङो होमबा 5 निफ्रायथ' 11 दानख'नो हाया बेनिखाय बेयाव साननो गोनां दै जों ओरै खालामनांगोन जोङो नैबेनिफ्राय बे बोसोर नालाय बोसोरनिफ्राय इयाव ओरैनोथ' जोङो साधारन होयोबोला 1 लांबानो 15 जागौमोन आरो नाथाय जोङो बेयाव बे बैसोनि जि सानखान्थि खालामनाय बेयाव जों बिदि नङा मोजां गोसो होना सोलोंदो अब्लासो बुजिगोन दा इयाव बोसोरसो हायगोन दै बोसोर 2020 बोसोरनिफ्राय मायथाइनिफ्राय 1 लांबाला बेयाव बेसेबां थांगोन बोसोरबा खै मासजों बोसोर जायो बे बोसोरनिफ्राय बेयाव माससो थांगोन नालाय 1 बोसोर लांनाय लोगो लोगो खैथा मास थागोन 1 बोसोराव 12 होमबा 12 ब्ला बेयाव नायदे 12 मास आरो 5 दों प्लास खालामबोला 17 दै होमबा 17 निफ्राय 11 दानख'बोला बेसेबां थायो 17 निफ्राय 11 दानख'बोला बेयाव 17 निफ्राय 11 दानख'बोला 6 थागोन आरो नैबेबायदि जागोन 6 दै बियो बेनिफ्राय नैबेयाव 1 बोसोर लांबाय नालाय अब्ला बेयाव बेसेबां थागोन 19 होमबा बेयाव 9 थाबाय नालाय 9 निफ्राय 1 दानख'बोला 8 दा बेयाव नैबेनिफ्रायसो नैबेयाव 1 लांबाय नालाय 1 लांनायाव बियो 10 जानायमोन 10 निफ्राय आरो 1 लांदों 1 लांबोला 12 जानायमोन 12 निफ्राय आरो इथिं 1 दाहार लांनायमोन ना बायाव 11 दोङो 11 निफ्राय 9 दानख'बोला 2 मोजां गोसो होनानै दै बेयाव 1 बोसोर लांनाय नालाय नैबेनिफ्राय खिथिलांफिनसै 2 निफ्राय 1 लांबाय 10 जाबाय 10 निफ्राय 1 लांबाय 9 नालाय 9 बेयाव लाथिख' हायगोन बेयावबो 1 लाथिख' दानिया नैबेयाव 12 मोन 12 निफ्राय 1 लांबोला 10 जाहैनाय 9 थाबाय 10 जाहैनायमोन 10 निफ्राय 1 दाहार लांदों नालाय 9 थानायमोन 9 निफ्राय 1 लांख'बा 8 निफ्राय बेयाव 12 मोन नालाय 1 दाहार लांनाय होमबा 12 निफ्राय 1 दाहार लांनायाव 11 थाबाय 11 निफ्राय 9 दानख'बा 2 होमबा 20 बोसोर 6 दान 3 सान बिदि आरो अब्ला आङो दायो मोनसे नैबे बोहैथि बोसोरनिखौनो जों फोरोंनोसै नोंथांमोना नायलांदे हमना ला 2022 मायथाइ बेनिफ्राय आङो हमना ला दायो मा दान मार्च 3 लाबाय दायो ओमफ्राय आं 14 तारिखआव बनायदों नालाय भिडिअ एगारनाया उन सिगां जानो हागौ खिन्थु आङो 14 तारिखआव बनायदों नालाय 14खौनो होबाय बे थांबाय दे नैबे थांबाय बे गोजौनि थांबाय बेनिफ्राय दा
आंनि जोनोम अक्ट'खौ लानोसै हमना ला 1994 बेनिफ्राय डिसेम्बर लाबाय आरो बेनिफ्राय 31 ब्रैनिफ्राय से दानख'बोला 14 ओरैनोथ' जों ब्रैनिफ्राय से दानख'बोला 3 थायो ओमफ्राय सेयाव नै जेबो गैला अब्ला जोङो माबायदि जानो बेलाय 14निफ्रायथ' 36 दानख'नो हायाना बेफोरनो आरो गोराया जोंनि थाखाय सहस नङा आरो दा माखासे फर्मुला दोङो दहाय जिबायदि खालामनाय बिदिनो हमना ला नैबे दान नालाय मास नालाय बेयाव 1 मास लांनांसिगोन 1 मास लांबा नायदै बे 14खा नालाय 14 लाबाय 1 मास लांबोला नैबे मार्च मासखौ नायदै जानुवारिया 30सो थायो फेब्रुवारिया 28 थायो आरो बोसोरब्रैनि उनाव 29 जायो बेखौ नांथ'ला दै मासआ 30सो थायो होमबा 30खौ प्लास खालामनांगोन दै जोङो गासैबो मासाव 31 प्लास खालामा दै जाया 30 गोलैयो बेखौ 31 आरो एप्रिला 30 जायो एप्रिल मास मोनबोला 30 होगौमोन इयाव दा मार्च मासखाय 31 होबाय आङो 31 नालाय बियो होमबा बेजों प्लास खालामदो 1 4 5 3 दों 1 दों 4 45 जाबाय अब्ला बेयाव 45 दोङो दै बेयाव नुवाखै बेयाव बेनिफ्राय 1 मास लांबाय नालाय दाहार लांबाय नालाय बेयाव 30 हायबाला 45 जाफैबाय आं नोंथांमोना बुजिनाय बायदि लिरस्रानोसै दे बेयाव 45 दोङो दै बेयाव 45 दोङो हमना ला लिरनायाथ' बिदि जागोन खिन्थु 45 दोङो बा 5निफ्राय 1 दानख'बोला बेसेबां जागोन लायो 5निफ्राय 1 दानख'बोला बेयाव 4 बेनिफ्राय नैबे 4निफ्राय 3 दानख'बोला 1 बिदि जागोन दै खिन्थु बेखौ लिराबा बेखौ आं लिरासै आरो सोरबा नों लिरना दोनबाय आरो बिदि मा सानखान्थि खालामनाय जादोंलै 4निफ्रायलाय 1 दानख'बा 3नावसो थायो आरो बेलाय 1निफ्राय 3 दानख'बा माब्रै 1 जाखो बिदि जागोन आरो खिन्थु बिनिफ्राय नैबिदि 1 मास 31 दिनखौ दाहार लांदों बेखौ रावबो बुजिया आरो बेखौनो मोजां गोसो होना सोलोंदै अब्ला बेयाव 2 मासल'सै दै 3 मासमोन बेयाव 1 मास दाहार लांबाय नालाय 2 मासल'सै होमबा दायो 2 दों 2 दानख'बाला जोंनि साधारनावबा 0 जायो आरो दै 0 जायो दा बेयावथ' दानख' जाया नालाय ओमफ्राय नै हमना ला 12निफ्राय बेयाव 2ल'सै नालाय बेयाव 1 दान लांबाय नालाय दा 2 दाननिफ्राय 12 दानखौ मारै दानख' जाया नालाय बेनिखायनो बेयाव 1 बोसोर दाहार लाबाय 1 बोसोराव खै दान थायो लायो 12 दान अब्ला आंनिथिं खिथिबाय दै 12 दाननिफ्राय बेयाव 1 दान दाहार लांनाय नालाय होमबा 2ल'सो जागोन बेयाव 2 अब्ला प्लास खालामबाय 4 आरो 1 14 बेयाव हमना ला 14 दोङो आरो लिरना होस्राबाय आङो 14 बेनिफ्राय 1 बोसोर दाहार लाबोनाय लोगो लोगो 14 जाफैबाय अब्ला 14 बाला 14निफ्राय 12 दानख'बोला 2 4निफ्राय 2 दानख'बाय 2 1 दों 1 दानख'बोला 0 2 जाबाय दै 2 थाबाय ओमफ्राय दा बेयाव 1 बोसोर दाहार लांबाय नालाय 1 बोसोर दाहार लांनाय लोगो लोगो बेयाव बेसेबां थाखो 21ल'सो जानानै दोङो अब्ला बिथिंनिफ्राय दाहार लांनांगोन जोङो नैयाव 2निफ्राय 1 लांबाय 10 जाबाय 10निफ्राय इथिं दाहार लांखागोन नालाय 9ल'सो थाबाय 9निफ्राय 0 बेयावबो बिनिफ्राय खिथिलांसै दै उल्थायैनो आङो बेयाव दाहार लांनाय लोगो लोगो 1 थादों नालाय 1निफ्राय 1 दानखौबो 0
बा इयाव 10 जाफायनायमोन बेनिफ्राय से लाबोनाय लोगो लोगो 10निफ्राय 3 दाहारलांखागोन नालाय बा 9निफ्राय 9 दानखौबो लाथिख' दा बेयाव 12 जाना दोङो 12निफ्राय 1 दाहारलांखागोन बेनिखाय 11निफ्राय 9 दानख'बोला 11निफ्राय 9 दानख'बोला 2 आरो बेयाव 12 जाफायनायमोन 12निफ्राय 1 लांदों नालाय 1 बोसोर दाहार बेनिखाय 11निफ्राय 4 दानख'बोला 7 11निफ्राय 4 दानख'बोला 7 अब्ला जोङो मोनबाय हमना ला आं एबा नोंनि बयगा 27 बोसोर 2 दान 14 सान नोंथांमोना आंनि भिडिअखौ बुजिदोंब्ला मोजाङै सोलोंनो हासिगोन आरो बुजियाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आं नोंथांमोननि थाखाय आरोबाव फिन भिडिअ लाबोफिननो नाजागोन जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो आरो नोंनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो जाहाथे नोंनि नखरनि बिदा फंबाय नोंनि बाय बाहागिफ्रा बेबायदि सानखान्थिफोरखौ रोंनानै जिउआव लाब खालामनो हायो साबायखरसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय उननि भिडिअ आरोबाव लोगो मोनलायफिनगोन होननानै आसा खालामनानै आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय एसेनोसै